हेलो लोगोफोर खुलुमबाय हेपि बैसागु बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावनाय थाबाय ओमफ्राय दिनैयो आङो साफा दुगैखांबाय आरोना फुङावनो ओमफ्राय साथिबो लगायखांबाय ओमफ्राय दिनै बैसागुनि 1 तारिख नालाय जोंनि अमा फुथारदों अमा जागोन अमा खनसे जायो नालाय ओमफ्राय बेखौ नोंथांमोन सेयार खालामना भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडबा नायलांबाय थादो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो आंबो बेक खालामगोन दे लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै फरायनो गोरों जादों र' नेगसियालाय आदानो आदामोनखौबो खुलुमनांगोन आरो इथिजा फरायनो गोरों जादों आबैखौ लेंहरदो आबैखौ गैया सोनाला iya apa ini? Apa kelewat? Apa? Aku gilale kok sampai aku dugi nang lho. Apane? नै आंहा बैसागुनि न'आव खुंखाजो अमा बेदर एवनायखौ जाग्रोनोसै बैसागुनि नै आंनिया जखाया एसे आंनिया खुंखाजो थालिर फस्ला जखा मोननायबा मोजां जागौमोन मोनथ'वाखै Kalau kita खाजा जानो थांसै खाजा मोनबायनो जों नै खाना जागिरिया इनो हाइस जायो मा खालामनो नागिरदों नों देखो आया दै सारना लिरनो माबानो नैबेहाय थालिर फस्ला हागासिनो ओमफ्राय नैबेहाय खुंखाजों कबि Oh, iya boiler so. Oh, boiler so deh, sih
오마사 있네. 집에도 오래 자식이. 마바서 그니야오. 마 통카 진짜 세대는. 통카 그거 보여줄게 Kabi seni ras nani di, barak menang lah. Pai buru mugro. Tahu ni betul dengir na, ngagar ni na. नै मोनबाय बिखा बिथैयो बेनिफ्राय नैबे बेदर गाहामजों बे थालिर फस्ला कबि आरोना खालि फस्ला एवनाय बेदर एवनाय मा 이미 칸치대 ओइ इखोबो नाय बेदरखौ नायला 네 이खोबो बिबुखौ दे बिबुखौ 이 बयलार बयलार 왜 마 비부 잘래 가래 बिबु 이 दोङो 보이라니 이거 빼khỏi 하노 네 스트레인지 된자를 우리는 monथाम मोनब्रै जोंहा फादां दसे उदै बुरिया थाव गोजाथार ना बुरिया जाबाय लुसा 이거 फानैबानो मोजां जागौमोन नाङालै इयो जानाय बायदि मोनो दरनिबाबो इयावबा मोननाङा बारा बोरैबा जायो दे खुलुमलाय दे खुलुमलाय र' आंबो खुलुमगोन र' भिडिअ लानो भिडिअ लादोनो 네 진짜 꿀배냐 दे आखाइ खुलुमलाय दे मबाइल लानानै आंनिया 먹을 안 해요 네 नोनाय 내 최고야 저거 키우는 거 지양이